गसंना लायो इउटुबारा जना लायो सोरबा आं बुंगोन दे बिहाबो नै भिडिअ बनायदों नै आं बुंगोन दे बिथांमोना मोसानाय सोलोंदों जुबुलि जागोनयाव गामियाव जुबुलि सोलोंदों जानुवारि 7 तारिखआव 6, 7, 8 6निफ्राय फा 6निफ्राय बिदि मा खालामदों नायनो बिराद मोजां मोनदों नामा आइजोफोरा बेबो दं माथो रोंस्रायानो मोसानो रोङानो ओंखायनो नायदों मालायखौ मालायखौ बानायदों आरो गावसोर रोङा मानि थाखाय रोङा बिसोरलाय मिथिला सोंलाय बिसोरनियाव मानो मिथिया बिसोरसो मिथिसिगोन मानो रोङा बेल'लाय बाङाय नोंलाय मानो मोसायाखै मानो मोसायाखै माने जोङो सिगां जानो मोनाखै दे मोसायाखै जोङो सिगां जानो मोनबाला जों गासैबो मोसागोन माथो अटलालाय रोङासो होनदों रोङो सोरबाफोरा सोलोंनोबा लिंहरनांगौ मोसाग्राफोरालाय हाबा लानाय नामा बिहामजो गोनजा बिहामजो बिहामजो आरो नोंसानिखौबो लानो हाय फैसानबा बाजिखौ माहा बेसिम बेलेग गामि बेसिम बेलेग गामि बे गामिनि मोनना नोङो दा बेथ' फायाना गासैबो हाबा बिहामजो गोनजा गासिबो नोंलाय आंलाय हौवाफोरसो माथो हा लाबाय हिनजावा दिनदों न'आव एल'रामाबो नायफैदों मोसानाय सोलोंनायखौ बिराद मोजां नायदो बिराद मोजां गासैबो हाबा जानो गोनजासोदां बेयाव मोसानानै माबायदि मोनखो गोजोननाय मोनदों गोजोननाय माबायदि जुबुलियाव खनसे मोसानो मोनगोन होननानै रंजानाय मोनदों आरो नोंसोरलाय जोंबो बिराद मोजां मोनदों बेंलायलायनाय मोसानाय सोलोंनाया गासिबो दे जेबो
बिसोरबो थांदोब्रा मोसानो थांदो सोरबा मोसाखांबाय इसोर मोसायाखै इसोरो थांदो नोंलाय मानो मोसायाखै बियो ओइ बिनिसो बिसोरनि इसोरनि बुंला रावबो मोसायाखै सोंहाय थां इखो मानो मोसाया ओइयो सोर ओइयो सोर ओइयो मोसानाया सोर मोसानाया ओइ थिंनिया बियो मा coba kamu tandem Hola, sí, va. Hoy necesito बिथाङा दामग्रा बियो दामग्रा दामालै बिथाङा दामग्रा बिथाङाबो बिबो दामग्रा दामनाया बेसेबांसो जाखो बिथांखौ आं 2010 निफ्राय स्टार्ट खालामजेननाय आं दामनो जेब्ला जोंनि उदालगुरियावहा साहित्य सभा जादोंमोन 2010आवहा बै उदालगुरि गलमा खाथियावहा बे समनिफ्रायनो दामै दामै बे बोसोरहालागै दाथ' नै 21 प्राय 11 बोसोरसो जाबाय आरो दामनाया 11 बोसोर जाबाय गासैयावबो दामो जेरावहा प्रग्राम जायो जोंनि हारिमुनि बर' हारिमुनि जेसेबां प्रग्राम जायो बेयाव लिंब्लानो जों दामहैयो आरो जेराव खाबु मोनो बेयाव दामनाय जायो जों जेरावबो हायो जेरावबो लिंबानो थांगोन खानानै माबायदि मोनखो मोजां मोनदों मेंबाय दै लोंनो बिनि थाखाय दैयालाय मा गांगानायनि दै गांबाय मोसानानै बिनि थाखाय आरो सोर बुंगोन देलाय नों बुंलाय नोङो मादि नुदों मोजां नुदोंमोन नोङो बेयाव मोसानानै माबायदि मोनखो मानि मोसादों जुबलिनि थाखाय आं फार्स्ट मोसादों आरोना मोसानो मोनदों नोंलाय आंबो जोबोद गोजोननाय मोनदों नोङो बेयाव मा खालामफैदों एल'दों बिसोरो एल'दों नंगौ मोसानानै एल'दों नोंलाय मानो मोसायाखै आं हौवाफोर बिसोर हिनजावफोर मारै जुदि नोंथांमोना दामनाय सोलोंनाय नांगौ जादोंब्ला आं बिदि कन्टेस्ट नाम्बारखौ बे माबायाव होना होनोसै बिथांमोना बेसेबां बोसोरसो जाखो आङो 15 बोसोरसो जाबाय 15 बोसोर होमबालाय जोंहा 11 बोसोर 15 नोंहा बारा नोङो जेरावबो लिंहरबानो थांगोन जिखुनु प्रग्रामफोराव दामनो लिंहरबा थांगोन गासैयावबो नोंथांमोना बेखौ दामनो नांगौ जादोंब्ला बेखौ लिंहरनो हागोन बिथाङा गासैखौबो दामो मा दामो नोङो मानो दामो बांसिन सिफुं दामो मा प्रग्रामफोराव दामो नोङो बैसागु प्रग्राम बर'दिननि प्रग्राम आरो जुबुलि प्रग्राम दामो दामो आरो साहित्य सभायाव दामो एबसुनि प्रग्रामाव दामो आरो गासैबो बैसागु जेनेरेल प्रग्रामाव दामो गासैबो जेरावबो ओरैनोथ' जे जायगायाव लकेलाव हानाय जाबो दामो नोंथाङा सोरबा दामनो सोलोंनोब्ला बिथांनियाव सोलोंनो हागोन बिथांनि
बिलाइ सोरानि बिलाइ नोंसानि बावहारिया ए बेयाव मोसानाय फोरोंनाया बेसेबांसो बोथोर जाखो नोङो आंथ' मोसानो फोरोंनाया 10 बोसोरसो जाबाय दासिम बहा फोरोंखो नोङो आङो जोंनि आम्बागाव पास्टरेटआव फोरोंबाय सेखार पास्टरेटआव फोरोंहैबाय बिदिनो आंनि टिमा थाइलेण्डआवबो थांनानै फैबाय आरो बेयावबो फोरोंबाय बेयावबो फोरोंबाय दायो बेयाव सेकेन्ड डे दिनै प्रेक्टिसा सेकेन्ड डे एसेबां मोजां जायाखै जोंनि प्रेक्टिसा उनफोराव जिथिया जोंहा क्लियार जायो जोङो बिथांखौ लिंहरगोन जोंनि बे मोसानाय प्रेक्टिसखौ खिथिगोन बेसेबां क्लियार जाखो उनाव बिथाङा फैनो हागोन मानि थाखाय बेयाव फोरोंदों मा जागोन बरामजुलि बे बाप्टिस्ट चार्चआ जुबिलि जागोन जों बिनि थाखाय जुबिलियाव मोसानो प्रिपारेसन माने बियो खै बोसोर जाखो बे गेरदाया खै बोसोरसो जाबाय बियो 75 जाबाय दे जागोन दे बिदिब्ला नोंथांमोना सोरबा बे जुबिलियाव फैनोबा हागोन 7, 8, 9 जानुवारि अमा बेदर 7, 8, 9 जानुवारियाव जागोन 2022 आव माने नोंथांमोना जुबिलियाव फैनोबो हागोन गासिबो लोब फैदो मोसानाय नुगोन आरो मेथाइ खननाय नुगोन आरो जानायाबो गासिबो फ्रि नोंथांमोना बे जुबिलियाव गासिबो फैनोबो हागोन 7, 8, 9 निफ्राय जागोन जानुवारि 2022 आव दायो आं थांसै बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामना हो आरो बेबायदि मोसानायखौ माबायदि मोजां मोनदों माने कमेन्ट खालाम दे जय बर' हारिनि जय